Are faldo. Are mau itu बाद दे. Goi jadang. Faग्लासो दैमाजों बायजोबनायसो लामायानो. दासो जालायलै जाया. Tahu kayak gimana nih tadi? Anaknya udah. Bro, kita yang tiga asli rekaman dulu lagi lagau ini max ya sar oh sar keman running korilia apuni 5 kilometer korilu 5 kilometer keman time out humale 22 minit lole 22 minit ঠিক আছে लोगोफोर फाइनाली खारगासिनो बिथिंहाय नै सासे नै आरो सासे थाबायबाय नै लं जाम्पनि खारगासिनो बिथिं Bro, asam kaman dua ini, no. Asalah. Betelnya ke 13 ppm dong ada. Oh, 3 ada? 13 ppm betelin. Lakakan bae bro. Ayo gue ya rajin dong. Ana bu khabar naik rasa kamera ya nu. Gue fitek nundai macam. Faग्लासो नै जुथाखौ नुबावदों sana. Hello guys. जों नै दा सान्दुं दुंथिथिनो एकदम दा एकदम मोसौ दोस्लायनो फैदों. दायो बाजिजों 1टा. नै दै लाग्राया दै लागादों बेबो मोसौनो. मोसौ दोस्लायनो थांनांगौ जादों. मोसौआ बिराद गोजानाव दै लानानै थांगासिनो दा जोङो. नायसै नैलै जोंनि LP स्कुल. गोदो जों फरायनानै बिनिफ्रायनो पास जालांनाय. बेफोरनोसै जोंनि गामिया. हा? नै दै बाल्थिंसेखौनो लानो हायाखै बिथाङा साबायनो आथिं. गेस जानायखायनो दै लानो हायाखै हनै मा जागोन. आं रोङाना दा केमेरामेनखौबो लानांगोन दा आङो. थांगासिनो दा मोसौ दोस्लायनो जोंबो नै माथ्र'सो थाखनानो. नैलै गाइस जोंनि गामिनि दुब्लि. ओइ गयबो बारि दं. नै lah होबाय दैया. Bro, out of country ni ना नोङो? नाइजेरियानिफ्रायसो फैलाय आङो ब्लेक एन्ड वाइट. नों नाइजेरिया बिदिनो दा ड्रेसफ्रा ना? बिदिनो गानो. ओमफ्राय बे गय बागान गोजा ना? बे गय बागान. ओइ मोसौ नामा मा नाम? ए ओमफ्राय दालाय अबेथिं? ओइ बुथुबायलै. Out of country आवसो दंफैलै आं guys. Out of country. Sunitpur. बहा लांथा? बहा? नै मासे साफा नुयो माथो. माथो?
Maho. Be masih ke? Alas zapidile. Sini turun. Aide. Tuahi dang. Oh. Ma khबर? Tuh mau lagi turun. Lakadi ke? Naik cipi pinggir. खोनायाखै लोगोफोर दायो थांलायनोसै नै सनितपुरनिफ्राय लामाया गय जादां फाग्लासो दैमाजों बायजोबनायसो लामायानो दासो जालायलै एसे Gearnya bisa nang deh skutia. Hah? Sari. Ayo. Oh, masuk. Barang kesalahan anggi yo. Ini enggak? Bisa apa dong? Beragi di sini nah. Bagan geser moonbai daye नै. Bagan आरो. दानजोब्बायना दान ओंखारथ'वाखै एसे खिलिबाय आरो गोरलै आउट अफ डिस्ट्रिक्टआव फैदोंमोन ना दा थांफिनगोन दा ट्रेन मोनदोंमोन आं मिथिया थांबाय मोनाखैबा राहा लाबोनो हाया टाउनाव थाहैगोन आरो माथो आं दाख्लै मोनदों दा र' माबा जिबना जागा दा फैनायाव गैयालै ए लांनो गय जादां गालां जाजोब्बाय बागान गेजेरबाबो मोजां खोनांगौ एसे सान्दुंजों मोजां नुवाखैलै उल्था जाबायना बे गासिबो बागानजोब आरो कम्पानिनि ना बियो बागाना हो बिलाइ ओंखारहांदों गोरलै बागान गेजेर साकी पाता उन सिगां रावबो गैखाया बाला हो लामायानोथ' बाला खस्थ' दा जों माथो मोनहैगोन बे ब्रिजखौ मोनहैगोन ना मोनहैया आरसिसि गोदाना मोनहैयो दा नैबे ओंखारजेनबायलै खिलिजेनबाय आइथिं ओइ सुइस गेट थानाया सुइस गेट थालायनाया होमबा बिथिं मानो लायासै नोंलाय मा नुजालाबायनांगौ एसे मोजां सालायना लागा मोनहैथारनांगोन मासि मोजां सान्दुंजों मोजां नुवाखैलै रिफ्लेक्ट जादों मबाइल आंना नोमफा लाबासो वाइड एंगल जाया होद मिथियाब्ला वाइड एंगल आं बानायथ'वाखैना जायो ओइ लामाखौ उल्टा पाल्टा मोनजोब्बाय आं बागान होदो बेनिफ्राय जाला नामा आरो मासि गिदिर बागान दंफांलाय साफा दंफां मासि गोजौ ओइलाय ब्रिसा लासै ओइ
Malah मा फाग्ला सालायो नै दैया गुगाजोब्बाय बाटासि ढेकियाजुलि मोनबाय जों दा एबार नायदोसो मोजां बे दालाङा गोदान जादों आरोना दायो जों नै हाइवे मेन रड ढेकियाजुलि टाउन बिथिं बाटासिपुर स्टेसन बिथिं स्टेसन आरो बाटासि स्टेसन नायलांबाय थायो आरो एसे साबसिन खालामनांगौमोन जाबाय मोजां भिउआ मोजां Toto Gusu Ayo bagan loh Wih Woi, faldo dua Dasu sama video aku Guli ठीक है भाई फाल्टु नङा मा आखाइयाव गरलाबायो फाग्लासो आखाइयाव गरलाबायो आखाइयाव गरना सालायबाय थायो नामा नोंसोर ओइ लासै सालायलै आरे फाल्टु आरे मावनाय माविदो बाद दे आखाइयाव गरना दे फाल्टु मा आखाइयाव गरलाबायो आंला फाग्लालाय आं सुटियाव बिराद Ganja. Ganja gue ini rancu aja. Trust me yourself. Mampu ngejak kesar. Hah? Kalau korban ada kan kelas. Isi lasile. Oh iya dong, aku tuh kalau mau ngomong sama dia. Biawne, neng siapa ya? Dia सोरबाफोर बुलायनाय सिनेमाफोर शुटिं लायोबा बेयाव लाजागोन आरो मोजांथार लकेशना मोजां हो तारनियाथ' तारनि गिनाय मोनोना बिबारा बारबाय मोदोमनाय बिरबायबाय दफा दफा बारनानै गेलेनो गोसो जाबाय मा होनदों दंफाङा बाटासि दंना तारनि फुगाजोब्बायलै बिथिं बागाना बिथिं फुगाजोब्बाय बेयाव दंफां गायनाय मा जाजोबखो बेनोमोन दा ना दंफां गायनायफ्रा लोगोफोर हो अ ढेकियाजुलि स्टेसन ना थौ ढेकियाजुलि नैला बाटासि स्टेसन हाबफैबाय दायो नैयाव मानसिफोर दङ